भाषाखौ हख्लायब्लाथ' गैला नोङो जाथियानो थैबाय बिथांमोना मिथिगौ जे बबे जिनिसखौ हख्लायब्ला बिथांमोना मालाबाबो रायजो मोना भबिष्यतआव प्रथमते नोंथां चेनेल मिडिया पर्टेलफोरखौ धन्यबाद होग्रोसै जों गोबाव समनिफ्रायनो जिनिसखौहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उननिफ्रायनो जोङो मोनसे जिनिसखौ स्टाडि खालामबाय थादोंमोन जे बे हालामा मा जानो नागिरदों जे बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो दानि समर बोथोराव नायबाय जे जोंनि जे रैखा कवच बुलेट प्रुफ बादि माने गावलाबो हाबै रोखोम मोनसे ट्राइबेलजों लोगोसे बे एलेकाखौ लानानै अटल बिहारी वाजपेयी एलके एडबाणी मोना 2003 जे बेवहाय मोनसे खुंथाय बुंनो थाङोब्ला आर्टिकेल 244A मतन मोनसे माने गोख्रों मोनसे खुंथायखौ होदोंमोन आरो बे काउन्सिला बे रोखोम रुजुथावथाव भारतआवबो गैया कुनु मुलुगनाङैनो गैया बेबादि काउन्सिल दा बेफोरखौ नुबाय जोङो जे बिटिआर एकर्डनि नामै जे जोंनि मोनखानाय जे जिनिस दंखायो जे जोंनि 6 शिड्युल दा बेफोरखौ गासैबो दुरबल खालामनायजों लोगोसे जे जोंनि खुंथायफोरखौ आबार दिसपुराव लांफिननायनि षड़यन्त्रखौ जों नुनायखाय जे जोंनि बुनि हालामनि मानसिफ्रा बोरै थांबावगोन बोरै जों सालायबावगोन बोरै जों बुनि मानसिफोरखौ लानानै जोङो बोरै खुंथाय खुंनो हाबावगोन बेफोरखौ नोजोर बोनानै जे जोङो नायबाय जे बे बिटिसिखौ गठन खालामनाय 2003 बिपिएफ बा दानि हाग्रामा सार बिथांमोनखौ जों सापर्ट होआसारा जेबो आरो राहा गैला नुनानै जोङो जेन' बे एलेकाखौ बासायनो हानायजों लोगोसे दा नोंथांमोना नायदो मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नायोबा जोंनिया 2003 9 क्ल'जआव बिटिसि एकर्डनि 9 नम्बर क्ल'जआव 90 फारियाव जोंनि भाषाया हाबफादोंमोन दिनैनि दिनाव बे एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ जोङो गोसो गोजोनगौमोन जुदि आसामनि एनो आदार वान अफ दा स्टेट लेंगुवेज जायोमोनबा नोङो सिक्किम बादिया 7था भाषाया स्टेट लेंगुवेज लेपचा तामां भुटिया जों होनब्लासो सानगौमोन जे एसामिसफ्राबो जोंखौ अनमारो ट्राइबेलफोरखौ एखेलगे जोङो रायजो जानायनि जोङो माने मोनसे गोख्रों आसामनि दावगानायनि जोंनि खामानिफोरखौ मावनो गोसो जागौमोन दायो नायदो नोंथांमोना मेन जिनिसा जोंनि मा जाखो 8 शिड्युलाव हाबनाय भाषाया नेसनेल लेभेल भाषा हिन्दी बाङालि एसामिसफोरनि जे मर्यादा बेनो दा बेखौ फोजोबस्रांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे आर्टिकेल 1956 एसआरसिआव लेंगुइस्टिक बेसिसआव आलादा रायजोनि जानायनि प्राधान्यखौ होनाय दं संबिधानाव बिथांमोना मिथिगौ जे बबे जिनिसखौ हख्लायब्ला बिथांमोना मालाबाबो रायजो मोना भबिष्यतआव फिरि फिरि संसार जोबजासे जों रायजोखौ मोना मानोना जोंनि भाषाखौनो हख्लायबाय भाषाखौ हख्लायब्लाथ' गैला नोङो जाथियानो थैबाय दा दिनैनि दिनाव आं बुंगोनसो साहित्य सभा जायफोर बर'नि जातीय दल संगठनफोर दं सावथुन मुलुगफोर दं बर'नि नाम लानानै गिदिर गिदिर माने नाम खामायगासिनो दं मोजां खोथा नोंनि बिमानि राव जेखौ नोङो 2 मास 3 मासनि उनाव आइ आफा होननाय रावा जोङो जे राजकुमारि बादि बिमानि मोनसे मर्यादा मोन्दोंमोन 2003 बे दिनै गोमानो थांगासिनो दं एसोसिएट लेंगुवेजनि नामै संसाराव भाषानिफ्राय देरसिन मर्यादा बिमानि रावनिफ्राय देरसिन मर्यादा गैया रायजोआ था रायजोआ जिनोबो हागौ बायनोबो हागौ गुगानोबो हागौ दुब्लिया नोंनिया गिसिखानोबो हागौ भाषाया संसार मुलुग नांजासे जोंनि मोनसे सिक्रिटि मोन्दोंमोन बे जिनिसा गोमानो थांगासिनो दं दा बेफोर रोखोमखौ नायजोबनानै जोङो जुदि हमथानो हायाबा जों नुबाय जे आं दाखालिबो होनदों जे जोंनि बे बिटिसि हालाम जोमै दाखा मोनसे जोंनि सायाव सफैसिगौ आरो दिनैनि समाव खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारा माखासे जौगानायनि बिथांखि अन्थाइ खाम्फा गायसननो थांदोंमोन बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन बेथ' गासिबो ललिपप गोजा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना नायनो हागोन 3 बोसोराव जेबो मावाखिसै दा बियो हाखु दाखुयै गावसिनि बसफोरखौ होननानै भटआ मोननाय नंला गायसनला जोबथारदो ओरैबो होदो बुंनो थाङोब्ला जों नायबाय ललिपपआ खालि बेगेंल' मोदोमा गैबावासो बे मोदोमाथ' माला खागोन बे दानि माइल फाउन्डेसन बे खुनु थिग गैया आरोखि बियो हयथ' नोङो 10 बोसोरनि उनावबो जानो हागौ 20 बोसोरनि उनावबो जानो हागौ बे गासिबो ललिपप गोजा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन मावख्रुबग्रा एथ'ग्राब फान्ड दङब्ला एथ'ग्राब मावनो हानायब्ला आगोलनिफ्राय मावबोनायखौ नुनो मोननांगौमोन दा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन बे भलायनाय फुस्लायनाय मोनसे इलेक्सननि मोनसे बियो माने ललिपप गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि,
साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसन्नो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नियार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं: क'क्राझार सामगाव, भारत पेट्रलियामनि उल्था।